रावबो संसारनि सुथुरा नोंखौ दिनै होबथानो हानाय नङा नोंजों जुदि इसोरा थायोब्ला रावबो संसारनि सुथुरा नोंखौ लाजिब होनांनो हानाय नङा जेब्ला इसोरा नोंजों थागोन दिनै बाइबेलखौ नोङो सैथोखौ मिन्थिनानैब्लाबो दिनै सैथोखौ मिन्थियै मानसिफ्रा मेजरिटी जायोब्ला मानो सुर मिलायफायो संसारजों गोरोबनाय जादोंना जायाखै दिनै नों संसारजों गोरोबोब्ला नों सोरनि बिसारु जागोन जोंनि मण्डलीफोराव मा समस्या जायो मिन्थिगौ बाइबेलजों गोरोबै नोंनि आयेन बानायनाया जाहैबाय इसोरनि बिसारु जायो जायखि जाया नों हुदाखौनो बानाय आयेनखौनो बानाय बाइबेलजों सोमोन्दो गैयै बोसोनजों कानेक्टिं गैयै गासै खामानियानो जाहैबाय दिनै इसोरनि बिसारु जायो दिनै जों जुदि फोरबुनि बोसोनखौ मानियोब्ला आरो फोरबुआ ओरैबायदि जिबनखौ जोंनो होनो फैबाय जोङो मानसिनि उन उन थांफाग्रा लानजाय नङा नाथाय खर'सो जागोन जोंनि इसोरा बोलोगोरा बेनिखायनो जों साफ्रोमबो बे इसोरनि होनाय बोलो अधिकारखौ सम्पतिखौ जोङो लानानै सोलिनांगौ मालायनिफ्राय सुद लानानै दाहार लानानै न'खर सोलिनो थाखाय दिनै इसोरा लेङाखै हालेलुया बेमार जाबाय हा फाननानै ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय दिनै इसोरा जोंखौ लेङाखै उसिग्लायनायबो गावनि थाखायबो थोजासे आरो गुबुननोबो जाहाथे बे उसिग्लायनायखौ लोंहोनो हायो बिदि बोरनि थाखाय दिनै इसोरा जोंखौ लेंदों हालेलुया साबैसेया खुसि जों गासैबो खुसि थ' जों जुदि गासैबो खुसिब्ला दिनै जोङो रंजानाय गोसोजों इसोरनि बोसोनखौ जोङो नाजावनि समस्या बेयावनो दिनै जोंनि बर'फोरा गोथार जिउ बिराद मोजां मोनो भिजन बिराद मोजां मोनो दर्शन मोजां मोनो प्रफेसि बिराद मोजां मोनो सिमां बिराद मोजां मोनो नाथाय जोंनि बर' ख्रिस्टियानफोरा मोनसे बिसयखौ मोजां मोना जायहा गोथार बोसोन हालेलुया आरो दिनै गोथार बोसोना जुदि नोंजों लोगो थाफायाब्ला नोंजों गोथार जिउआबो गोलावै खामानि मावा बेनिखायनो जोङो टपिकआव थाङिनि सिगां आं बेखौनो फंनैसो बुंनो नागिरदों जाय दिनै बाइबेलनि बाथ्रा बिनो जाहैबाय जिउ होननानै बुंदों जहननि लिरनाय चैप्टार 6:63 याद ईश्वरर बाइकत इतुए কৈছে যে आत्मा तो जीवनदायक है और शरीर से कुछ लाभ नहीं आत्माया जाहैबाय जीवन होग्रा आरो मोदोमा जाहैबाय मुंबो लाभ गैया आरो जिसुआ बुंदों जो बातें मैंने तुमसे कही है वो आत्मा है जिसु ख्रीष्टुए কৈছে যে আজি जीवर कथा মই কৈছে আপোনাক সকলো आत्मा হয় কৈছে हालेलुया আজি जिसु ख्रीष्टुए जीवर कथा কৈছে সকলো आत्मा হয় बोले हालेलुया তেনেহলে ঈশ্বৰৰ বাক্য যিমানখিনি আছে পবিত্ৰ বাইবেলত সকলোবোৰ আত্মাহে হয় আৰু আজি আমাৰ মানুহবিলাকে পবিত্ৰ আত্মা কয় কিন্তু পবিত্ৰ বাক্যটো ধ্যান দিবলৈ ইন্টাৰেষ্ট নেদে হালেলুয়া আজি আপুনি বাক্য নামানাকৈ বাক্য নপঢ়াকৈ বাক্যক ধ্যান নকৰাকৈ আপুনি কেতিয়াও আপুনি আত্মিকত ষ্ট্ৰং শক্তিশালী ব্যক্তি কেতিয়াও হ'বলৈ নোৱাৰে হালেলুয়া বুজি পাইছে না পোৱা নাই পাইছে না আজি আপুনি ঈশ্বৰৰ বাক্য নপঢ়াকৈ নামানাকৈ আত্মাত কেতিয়াও মজবুত হ'বলৈ নোৱাৰে কিয়নো বাক্যত লিখা আছে হেই যিশুৱে কোৱা সকলো বাক্য বোলে আত্মাহে হয় হালেলুয়া প্ৰেজ দ্য লৰ্ড তো আজি আমি জানিবলৈ লাগে যে আমাৰ মানুহবিলাক কেলে আত্মাত কমজোৰি হয় কাৰণটো ঈশ্বৰৰ বাক্যক আমি নামানাৰ কাৰণে যেতিয়া আমি ঈশ্বৰৰ বাক্যক নামানে তেতিয়া আমি কি হৈ যায় আত্মাত কমজোৰি হয় আৰু বহুত মণ্ডলীবিলাকক মানুহবিলাকে পবিত্ৰ আত্মা কৈ থাকে যেতিয়া পবিত্ৰ বাইবেল প্ৰচাৰ কৰিব তেতিয়া মানুহবিলাকে চকু এনেকুৱা হুৰু হৈ যায় টোপনি আহি যায় আৰু এনেকুৱাত আপুনি কেতিয়াও আত্মাত মজবুত নহয় আজি আপুনি পবিত্ৰ আত্মা কোৱা পাছত ঈশ্বৰৰ বাক্য আহাৰ লগে লগে যদি টোপনি আহি যায় তেনেহলে আপোনাক পবিত্ৰ আত্মা নাই আপোনাক কাৰোবা আত্মাহে আছে হালেলুয়া আপুনি মানুহৰ আগত মোৰ তাত আত্মা আছে কৈ কিনি চিঞৰি থাকিলে লাভ নাই বাক্য প্ৰচাৰ কৰাৰ লগে লগে যদি টোপনি আহে মানে আপোনাৰ তাত টোপনিৰ আত্মা আছে মানে শয়তানৰ আত্মা আছে হালেলুয়া প্ৰেজ দ্য লৰ্ড বুজি পাইছে না পোৱা নাই
हिदर कारणे আজি আমি যিমানখিনি আমি পবিত্ৰ আত্মাক ইম্পৰ্টেন্ট দিয়ে ইমানখিনি আমি ঈশ্বৰৰ বাক্যক ইম্পৰ্টেন্ট দিবলৈ লাগে কিয়নো বাক্য নাথাকিলে পবিত্ৰ আত্মাও কাম কৰিবলৈ নোৱাৰে বাক্য লাগিব তাৰ পাছতে পবিত্ৰ আত্মাই আপোনাৰ জীৱনত কাম কৰিব তো আজি আহক আজি আমি পবিত্ৰ আত্মা ঈশ্বৰৰ বাক্য হিবিলাকটো ডিসকাস কৰিবলৈ ইমান গেহেৰাকৈ নাযাওঁ কিন্তু আমি এতিয়া মই তিনিটা পইণ্ট মই আনিব বিচাৰিছো নাম্বাৰ 1 পইণ্টটো হ'ল যদি ঈশ্বৰে আমাৰ লগত আছে কোনে আমাৰ এগেইনষ্টত খাৰা হ'বলৈ পাৰে সবে ক যদি ঈশ্বৰে মোৰ লগত আছে তেনেহলে কোনে মোৰ বিৰুদ্ধ হ'বলৈ পাৰে হালেলুয়া আজি প্ৰভু ঈশ্বৰে যদি আপোনাৰ লগত থাকে তেনেহলে কোনো শত্ৰুৱে আপোনাৰ আগত থিয়া হয় আপোনাৰ আত্মাক ৰখাবলৈ নোৱাৰে আজি আপুনি ইটোৱে জানিবলৈ লাগে প্ৰভু যদি লগত থাকে তেনেহলে কোনো শত্ৰুৱে আপোনাক ধৰি ৰাখিবলৈ নোৱাৰে বা আপোনাক নষ্ট কৰিবলৈ নোৱাৰে আজি আপোনালোকে জানিবলৈ লাগে যে আপোনাৰ জীৱনত যিমানখিনি শত্ৰু থাকক যিমানখিনি দুশ্মন বিলাক থাকক বা যিমানখিনি আপোনাক নষ্ট কৰা আপোনাক অপমান কৰা আপোনাক বেয়া ৰাস্তাক আপোনাক গিৰিবলৈ দিয়া এনেকুৱা বেয়া মনৰ মানুহবিলাক থাকিলেও আপোনাক কোনেও ধৰি ৰাখিবলৈ নোৱাৰে যেতিয়া প্ৰভু আপোনাৰ লগত থাকে Praise the Lord. Hallelujah. जोङो Joshua chapter 1 verse 5. जोङो नायनि. आंनि उनाव बयबो फरायफागोन. नोंसोरनि गोथाङै थानाय समाव रावबो मानसिया नोंसोरनि सिगाङाव गसंनो हानाय नङा. आं जेरै मजेसजों लोगोसे थादोंमोन बेबादिनो नोंसोरजोंबो लोगोसे थागोन आं नोंसोरखौ दुखु होनाय नङा एबा नोंसोरखौ नागारनाय नङा আজি ঈশ্বৰে কৈছে যেনেকুৱা মই মজেছৰ লগত আছিলো আৰু ঠিক তেনেকুৱাই জশুৱা মই তোমাৰ লগত আছো আৰু হেই ঈশ্বৰে আজি কৈ আছে দিनै आं नोंजोंबो लोगो लोगो थागोन होननानै बुंदों बे इसोरा हालेलुया रावबो संसारनि सुथुरा नोंखौ दिनै होबथानो हानाय नङा नोंजों जुदि इसोरा थायोब्ला रावबो संसारनि सुथुरा नोंखौ लाजिब होनांनो हानाय नङा जेब्ला इसोरा नोंजों थागोन रावबो संसारनि सुथुरा नोंखौ खैफोदाव खोलैनो हाया जेब्ला नोंजों जिसुआ थागोन आरो दिनै बे इसोरा बुंदों जेरैबायदि आङो मजेसजों दङमोन आरो आङो जशुआ नोंजोंबो थागोन आरो बे इसोरा दिनै बेयाव थानाय साफ्रोमजोंबो होनदों आं दिनै नोंजोंबो लोगो लोगो थागोन नोंनि जेंना रावबो मानसिया गसंनानै नोंखौ होबथानो हानाय नङा हालेलुया बेनिखायनो दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों फोरबुआ जुदि जोंजों थायोब्ला सोर जोंनि जेंना गसंनो প্ৰভুৱে যদি আজি আমাৰ লগত আছে তেনেহলে কোনে আমাৰ বিৰুদ্ধ খাৰা হ'বলৈ পাৰে কোনে আমাৰ জীৱনক নষ্ট কৰিবলৈ পাৰে কোনে আমাক বৰবাদ কৰিবলৈ পাৰে কিন্তু আজি আপুনি খ্ৰীষ্টিয়ান হয় যদি প্ৰভু যদি লগত নাথাকে তেনেহলে আপোনাৰ জীৱনটো ভয়ংকৰ হয় दिनै नोङो ख्रिस्टियानल' जानानै जुदि फोरबुआ जुदि नोंनि जिउ खुंनायाव जुदि हेफाजाब होआब्ला नों जेबो खालामनो हानाय नङा हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै हालेलुया रमान चैप्टर 8 verse 31 आमी पढिम रमान चैप्टर 8 verse 31 पान्जाबी हालेलुया बुंनि दे 1 2 3 आंनि उनाव बयबो फरायफागोन अब्ला बेफोरनि थाखाय जोङो मा बुंबावनो इसोरानो जोंजों दंब्ला सोर जोंनि जेंना जानो हानो আজি ইয়াত ঈশ্বৰৰ বাক্যত কৈছে প্ৰভু যদি আমাৰ লগত আছে কোনে মানুহ আমাৰ বিৰুদ্ধ হ'বলৈ পাৰে কৈছে আজি সঁচাকৈ ইটো ফেলোশ্বিপত যদি প্ৰভুৱে যদি লগত আছে কোনেও মানুহ আপোনাক ৰখাবলৈ নোৱাৰে হেই ফেলোশ্বিপটো বাঢ়ি গৈ থাকিব হালেলুয়া दिनै फोरबुआनो जुदि बे फेलोशिपजों बे फेलोशिपनि दैदेनगिरिफोरजों बे फेलोशिपनि मेम्बारफोरजों जुदि दङब्ला सोर मानसिया दिनै बे फेलोशिपखौ फोजोबस्रांनो हानो सोर मानसिया दिनै बे फेलोशिपखौ होबथानानै नष्ट खालामनो हानो हालेलुया बेनिखायनो दिनै जोङो चेक खालामनानै नायनांगौ जोंजों फोरबुआ दंनानै गैया
हसाखै फोरबुआ दिनै आंखौ बेंदोंना बेङाखै हसाखै फोरबुआ आंनि जानानै दंनानै गैया दिनै फोरबुआ जुदि नोंनि जानानै दङब्ला नोंनि जेंना रावबो सुथुरा होबथानो हाया हालेलुया प्रेज द लर्ड दिनैबो आङो बे फेल'शिपनि गेजेराव बेखौनो बुंनो नागिरदों दिनै जुदि फोरबुआ बे फेल'शिपजों थायोब्ला बेयाव थानाय साफ्रोमबो डिनोमिनेशन मण्डलीनि लिडारफोरजों जुदि फोरबुआ थायोब्ला रावबो सुथुरा नोंनि मिनिस्ट्रिखौ नोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनायखौ होबथानो हानाय नङा हालेलुया जेरैबायदि इसोरा बुंदों आं मजेसजों दंमोन खैफोदनि समावब्लाबो आं जसुवाजों थागोन आरो बे इसोरा बुंदों आङो दिनै बेयाव पेन्डेल सिङाव थानाय साफ्रोमजोंबो आङो लोगो लोगो थागोन हालेलुया आरो बे जिसुआ माब्लाबाबो महर सोलाया इब्रानियाव लिरनाय 30 नि आदाव बुंदों जिसास क्राइस्ट इज सेम एस्टारडे टुडे एन्ड फरएभार जिसु ख्रिस्टआ मैया जेरैमोन दिनैबो एखे आरो फैबाय थानाय दिनावबो बियो एखेनो थागोन माब्लाबाबो महर सोलाया जिसुआ दिनै गावनि रदाय खानायखौ माब्लाबाबो बियो फेलें खालामा बे बुहुम आरो अख्राङा सानसे गोमोरलांगोन नाथाय बाइबेलाव लिरनाय बाइबेलनि बाथ्रा रदाय खानाया माब्लाबाबो बियो फैमाल जानानै थाङा हालेलुया आरो दिनै बे जिसुआनो बुंदों आं सिगाङाव जेरैमोन दिनैबो बिदिनो आरो फैबाय थानाय दिनावबो आं एखे हालेलुया आरो बे जिसुआ दिनै बुंदों नोङो जुदि जिसुजों थायोब्ला इसोरा नोंजों दङब्ला रावबो सुथुरा नोंनि नखरखौ बरबाद खालामनो हाया हालेलुया जिसया आइजाया 49 ভার্স 15 होनदों ইয়াত প্ৰভুৰ বাক্য দিটোৱে কৈছে যি মায়ে নিজৰ বাচ্চাক দুধ খুৱায় গাখীৰ খুৱায় সেই বাচ্চাক পাহৰিবলৈ পাৰে যি মায়ে আজি নিজৰ পেটত 9 মাহ ৰাখি পেলাই জন্ম দিয়া বাচ্চাক আজি এৰি দিবলৈ পাৰে কিন্তু প্ৰভুৱে কৈছে মই কেতিয়াও তোমাক নেৰিম কৈছে হালেলুয়া दिनै बे फोरबुआ नोंखौ गारनाय नङा दिनै बाइबेलनि बोसोना बेखौनो बुंदों दिनै आहार जाहोनाय बिमायानो गावनि गथ'खौ गारनो हायोनो दिनै उदैयाव 9 मास लानानै गावनो जोनोम होनाय गथ'खौनो दिनै आंनो नोंखौ नाङा होननानै जुदा जाहोनो हायो नाथाय फोरबुआ दिनै बुंदों आं नोंखौ माब्लाबाबो गारा होननानै हालेलुया प्रेज द लर्ड जेब्ला जोंनि नखराव साथाम साब्रै फिसालाफोर जायो अब्ला सासेखौ बांसिन अनगोन सानैखौ खमसिन अनगोन दिनै गावनि उदैनिफ्रायनो 9 मास उदैयाव लानानै जोनोम होनाय गथ'खौनो नोङो माइ गाब जुजाय दिनै खालामनो हायोब्ला गारनो हायोब्ला हालेलुया प्रेज द लर्ड आरो बे संसाराव जोंहा सोरथो दंबावो नाथाय दिनै प्रभु जिसु ख्रिस्टआ बुंदों आं हले नोंखौ गारा जुदिअ नोंनि जोनोम होनाय बिमा बिफाया नोंखौ नागारब्लाबो जुदिअ नोंनि लिडारफोरा नोंखौ नागारब्लाबो जुदिअ नोंनि समाजा नोंखौ एरख'नानै नायनो बाब्लाबो आं नोंखौ गारा आं नोंजों लोगो लोगो थागोन होननानै बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड दिनै आहार जाहोग्रा बिफायानो जुदि गावनि गथ' गथायखौ होखारनो हायोब्ला दिनै समाजाव थानाय गावनि खाथि खालानि नसुंनि मानसिया होखारनायाथ' गेदेर बाथ्रा नङा हालेलुया नासयनाया गेदेर बाथ्रा नङा बियो नाथाय थेवब्लाबो बेफोरबायदि समावब्लाबो दिनै इसोरा बुंदों आं नोंखौ गारा संसारनि गासैबो गारजोबब्लाबो दिनै आं नोंखौ माब्लाबाबो बावगारा होननानै दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों बेनिखायनो आं दिनै बेखौनो नाम्बार 1 पइन्टआव लाखिदों फोरबुआ जुदि जोंजों दङब्ला सोर जोंनि जेंना गसंनो हानो हालेलुया जेब्ला आं फोरबुनि लामायाव थाबायदों आंखौ नासयग्राया नन ख्रिस्टियान नङामोन आंखौ नासयग्राया आखायाव बाइबेल लाग्रासोमोन हालेलुया नाथाय दिनैसिम जेब्ला आङो नुबाय फोरबुआ हसाखय नागारमाराखै हालेलुया माब्लाबाबो फोरबुआ लानजाय बानायाखै नाथाय खर'सो बानायदों हालेलुया दिनै बेनिखायनो सोरबाया जुदि नासय जादोंब्ला सोरबाया जुदि एरख' जादोंब्ला सोरबाया जुदि नागार जादोंब्ला गावनि जोनोम होनाय बिमा बिफाजोंनो गावनि खानदानजोंनो दिनै इसोरनि बोसोना बुंदों आं नोंखौ गारा हालेलुया प्रेज द लर्ड संसारा जेसेखि बदनाम होआ मानो संसारा जेसेखि नायनो बाया मानो संसारा जेसेखि नोंखौ सै होआ मानो फोरबुआ बुंदों आं नोंखौ गारा हालेलुया प्रेज द लर्ड 2 नाम्बार पइन्टआव जोङो थांनि वाकिं इन एबान्डेन्स लाइफ दिनै जोंखौ फोरबुआ उसिग्लायनाय बोराव थाबायनो थाखाय लेंहरदों
नाम्बार 1 जाहैबाय फोरबोआनो जुदि जोंजों दङब्ला सोर जोंनि जेंना गसंनो हानो हालेलुया बे पइन्टआव जोङो नायदों जुदियो गाइखेर जाहोनाय बिमाया 9 मास उदैयाव लानाय बिमायानो जुदि गावनि फिसाखौ जुदि नागारनो हायोब्ला दिनै संसारा जोंखौ नागारनायालाय माथो गेदेर बाथ्रा हालेलुया जुदियो बिदि जोंनि जिबनाव जाब्लाबो नासय जाब्लाबो मुगै जाब्लाबो फोरबोआ होनदों आं नोंखौ माब्लाबाबो गारा हालेलुया दिनै नोङो मेडिकेलफोराव थां हस्पिटालफोराव थां गावनो जोनोम होनानै गथ'खौ डास्टबिनाव गारनानै गालाङो अननायानो गैया हालेलुया गावनो जोनोम होनानै गावनि गथ'खौ गावनो बुथारो रागा जोंनानै गावनो जोनोम होनानै गावनि गथ'खौ गावनो बरबाद खालामो बेफोरबायदिबो बिमा बिफा दङ आरो जिखियानो जाया मानो नों खानदानजों नासय जाया मानो नों समाजाव मुगै जाया मानो नों समाजाव एरख' जाया मानो फोरबोआ जुदि नोंजों दङब्ला नोंखौ माब्लाबाबो गारनाय नङा हालेलुया बिनिखायनो फै जोङो फोरबोनि बोसोनजों थाबायग्रा फोरबोनि लामाजों थाबायग्रा जोङो बेक्तिफोर जानि फोरबोआ थायोब्ला नों रावखौबो गिनांगौ गैया फोरबोआ थायोब्ला नों रावनिबो थाखाय जिंगासिनांगौ गैया सोरबा सापर्ट हो लागिदा हो सोरबा नोंखौ अन लागिदा अन नोंनि गासै समस्याखौ फोरबोआ हेफाजाब होनानै नोंखौ बोखांलांगोन हालेलुया फोरबो दैखाङाब्ला मेजरिटिया भट दियक होननाय बायदि सापर्ट होब्लाबो जेबो खामानि गैया बे संसाराव हालेलुया खुगायावल'सो सापर्ट होगोन नाथाय सिंनि आत्मायाव जुदि फोरबोआ सापर्ट होआब्ला बे मानसिया गोख्रोङै गसंनो हाया बेनिखायनो फै फोरबोआ जोंनि जानानै जिउ खुंनांगौ नाथाय जोंनि बर'फोरा मा रायजोआनो राजा होननानै बुंना बुङा रायजोआनो राजा होननानै बुंना बुङा नाथाय जों बाइबेल हमग्राफोरनि थाखाय रायजोआ राजा माब्लाबाबो जानो हाया जिसुआसो राजा जानांगौ हालेलुया प्रेज द लर्ड जोंनिया बेनोथ' भुल मेजरिटिया जिखौ बुङो बेखौनो जोङो औ होनो नंगौब्लाबो नङाब्लाबो रायजोआनो बिजिरबायबा नङाब्लाबो नंगौआनो जाफाजोबो नाथाय जों आखायाव गोथार बाइबेल लाग्रा जिसुनि सेलाफोरा जाहैबाय जोंनि थाखाय रायजोआ राजा नङा जिसुआसो राजा जानांगौ हालेलुया दिनै जाय बेक्तियानो जिसुखौ राजा बानायनो हाया बे बेक्तियानो संसारजों गोरोबनानै थाग्रा बेक्ति आरो संसारजों गोरोबनानै थाग्रा मानसिया इसोरनि बिसारुसो नायनि बाइबेलखौ जाकबनि लिरनाय जाकबनि सारिनि सारि संसारजों बिसिगि जानाया सोरनि बिसारु जायो संसारजों गोरोबनानै थानाया सोरनि बिसारु जायो हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नोंनो बुंदो रायजोआ राजा ना जिसुआ राजा दिनै जिसुआ होननानै रायजोआ जि बुंगोन बेनो जागोन बाइबेला मा बुंदों जिसुआ मा बुंदों बिसो जानांगौ जों ख्रिस्ट' फोथायारिनि थाखाय हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय जोंनि ख्रिस्ट' फोथायारिफोरा दिनै बाइबेला मा बुंदों बेखौ मिन्थिया मेजरिटिया रायजोआ मा बुंदों बेखौसो लायो दिनै मेजरिटिया जुदि बुङोब्ला बियो गोमोसो होननानै बुङोब्ला बयबो मिन्थिनानैब्लाबो गोमोसो होनफ्लागोन मानो होनबा रावबो सैथोखौ बुंनो गोसो गैया रायजोआनो जुदि बेखौ गोमो होनबायब्ला आं जुदि दा गुफुर होननानै बुंनांगौब्ला आंहाथ' दुश्मनि जागोन दिनै बाइबेलखौ नोङो सैथोखौ मिन्थिनानैब्लाबो दिनै सैथोखौ मिन्थियै मानसिफ्रा मेजरिटि जायोब्ला मानो सुर मिलायफायो संसारजों गोरोबनाय जादोंना जायाखै दिनै नों संसारजों गोरोबोब्ला नों सोरनि बिसारु जागोन गोसोआव लाखि हालेलुया प्रेज द लर्ड जोंनि मण्डलीफोराव मा समस्या जायो मिन्थिगौ আমাৰ মণ্ডলীবিলাকত আজিকালি কি সমস্যা হয় জানে লিডাৰ থাকিব ডিকন থাকিব মেম্বাৰ থাকিব কেতিয়াবা বাইবেলক এৰি পেলাই নিজে নিয়ম নীতি বনাই পেলাই হিটোৱে ফলো কৰে তাৰ পাছত কব जों रायजोआ नाजावबाय माने इनो जाबाय हालेलुया नाथाय बाइबेलजों गोरोबाखै बाइबेलजों गोरोबै नोंनि आयेन बानायनाया जाहैबाय इसोरनि बिसारु जायो हालेलुया जायखि जाया नों हुदाखौनो बानाय आयेनखौनो बानाय बाइबेलजों सोमोन्दो गैयै बोसोनजों कानेक्टिं गैयै गासै खामानियानो जाहैबाय दिनै इसोरनि बिसारु जायो दिनै जोङो सिरि मोननायनि सम हालेलुया रायजोआ राजा होननानै जिन्दाबाद होननायनि सम नङा जिसुआ राजा प्रेज द लर्ड होननायनिसो सम
बुजिदोंना बुजियाखै हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो फै जिसुआ जुदि नोंजों दङब्ला सोर नोंनि जेंना गसंनो हाया रावबो नोंखौ खोलैनो हानाय नङा गावनो जाय हाखरखौ जावगोन बे हाखराव बिनो गोलैफिनगोनसो जायनो नोंखौ खैफोदाव लांनो नाजागोन नों जुदि इसोरजों दङब्ला बिनो बे खैफोदाव गोलैफिनगोनसो बेनिखायनो फै जों गोसोआव थानि इसोरा जुदि आंजों दङब्ला सोर आंनि जेंना गसंनो हानो 2 नाम्बाराव जाहैबाय उसिग्लायनाय जिबन हालेलुया उसिग्लायनाय जिबन होनो थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौबो लेंहरदों जोङो नायनि जहननि लिरनाय 10:10 जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ उसिग्लायनाय जिबन होनो लेंहरदों दिनै फोरबुआ जोंनो উপচি পৰা আশীৰ্বাদ দিবৰ কাৰণে আজি প্ৰভুৱে মাতিছে প্ৰভুৱে আজি আপোনাক কষ্টৰ জীৱন জীয়াই থাকিবৰ কাৰণে মাতা নাই প্ৰভুৱে আজি আপোনাক দুখৰ জীৱন জীয়াই থাকিবৰ কাৰণে মাতা নাই প্ৰভুৱে আজি আপোনাক সমস্যাৰ জীৱন জীয়াই থাকিবৰ কাৰণে মাতা নাই কিন্তু প্ৰভুৱে আজি আপোনাক মাতিছে উপচি পৰা জীৱন আজি আপোনাক দিবৰ কাৰণে দিनै বাইবেলनि बोसोना बुंदों सिखावा जेब्ला फैयो खावनो थाखायल' ঈশ্বৰৰ বাক্যত কৈছে চোৰ কেৱল চুৰি কৰিবৰ কাৰণে আৰু হত্যা কৰিবৰ কাৰণে নষ্ট কৰিবৰ কাৰণে আহে কিন্তু যিশু খ্ৰীষ্টই আজি আমাক উপচি পৰা জীৱন দিবৰ কাৰণে আহিছে হালেলুয়া দিनै फोरबुआ बुंदों दिनै सिखावा जुदि सोरनिबा नखराव फैयोब्ला बियो खावनो थाखायल' फैयो सिखावा जुदि फैयोब्ला बियो मानसिखौ सिथारनो बा नष्ट खालामनो थाखायल' फैयो नाथाय आं दिनै फैबाय उसिग्लायनाय बोरखौ जीबनखौ मोननाय बायदि दिनै सोरबाया जुदि जिसु ख्रिस्टनियाव दङब्ला बिनियाव बे जीबना फैनांगौ उसिग्लायनाय बोरा हालेलुया दिनै सिखावा सोर सिखावा जाहैबाय सैतान दिनै सैताना नोंनि खामायनायखौ खावनानै लांदों बेमारनि नाम लानानै दिनै सिखावा नोंनि गोजोन अनलायलायनाय नखराव नांलाय खमलाय लाबोदों किन्तु बै मानसिफोरा दिनै जिसुखौ मोननानै शान्तिनि जीबनखौ मोननानै अनलायनायखौ रोंनानैबो दिनै मानो सौलायलायखो सोर बियो खामानि मावग्राया सोर हालेलुया दिनै सैताना जोंनि नखराव माबायदि खामानि मावो नोङो मोजाङै ध्यान खालामब्ला नोङो मोनसे मोनसे सिखावनि आखलखौ नों मिन्थिगोन हालेलुया रागा जोंनांगौ गैया मोनसे फिसा बिसयनि थाखायनो रागा जोंगोन आरो नखराव साननै सानथाम हिनजावा ओरै मोखां जानानै ओंखाम जायोब्ला हौवाया ओरै मोखां जानानै ओंखाम जागोन नाथाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोंखौ हौवा हिनजाव नांलायनो हौवा हिनजाव बुलायनो गथ' गथाय बुलायनो होननानै बे जीबनखौ जोंनो होआखै उसिग्लायनाय बोर जेरैबायदि संसारनि मानसिया सान्थियाव दङ बिनिख्रुइ बांसिन सान्थियाव गोजोनाव थानो थाखायसो दिनै जिसुआ जोंनो बे जीबनखौ होदों हालेलुया प्रेज द लर्ड दिनै दि नोङो गोलोमदै हुगार सामफ्रामबो खस्थ' खालामनानै खामानि मावो हाजिरा मावो फैसा गथायनानै दोनो माबा मोनसे मोजां खामानियाव बाहायनो होननानै नाथाय नोंखौ समस्या खालामनानै बेमार खालामनानै मेडिकेलाव हस्पिटालाव कबिराजनाव नोङो गारहैगासिनो दिनै नोंनि थाखाखौ सिखावा मानसि सिखावा फैनानै खावाखैब्लाबो सैतान सिखावा खावनानै लांगासिनो हालेलुया बे थाखाया जुदि थायोमोनब्ला नोङो इसोरनोबो दान होनो हागौमोन नखरखौबो उन्नति खालामनो हागौमोन हालेलुया दिनै नों माबा मोनसे खामानि मावदों साक्सेस जाहां जाबाय आधा ससेयावनो गासैबो होबथा जाजोब्बाय दिनै सिखावा नोंनि खामायनाय लामाखौ बन्द खालामनानै दोनदों हालेलुया दिनै बेनिखायनो जोङो बे सिखावखौ जोङो सिनायनो नांगौ बे सिखावा जाहैबाय सैतान हालेलुया प्रेज द लर्ड आं मोनसे बाथ्राखौ बुंनि आं दिनैसिम खैबाबा बोसोर जाबाय मेडिकेलाव 0 फैसा गारहैयो जों दि मिनिस्ट्रियाव दिनै दि गिदिंगासिनो आरो जों सान हर गिदिंगासिनो जों दि मोजां देहा मोनदों बे जाहैबाय फोरबुनि दया हालेलुया माबा मोनसे जायोब्लाथाय जोङो मेडिसिन पारासिटामल इन्जेक्सन गोसोखांग्रा फोरबु नों आंनि सैनांनायनि थाखायनो कालबारि क्रुसाव बलि जादों बेखौ गोसोखांनानै आरज खालामनायावनो हिलिं जायो हालेलुया आं मेडिसिन लानाङा होननानै बुङाखै मेडिसिन लानाया पाप होननानै बुङाखै नाथाय नोङो दिनै एफा गोलोमदै गगारलायनाय खामायनानै नोङो लास्टआव अपारेशन खालामनानै 40,000 50,000 गारहैबाय नाथाय बिनिफ्रायबो गनाय दङ बे सिखावा दिनै मेडिकेलनि बाहाना खालामनानै खावनानै लांगासिनो नोंनि थाखा फैसा नोंनि मोजां देहा नोंनि गोजोननाय नखर नोंनि उन्नतिनि नखरखौ दिनै नष्ट खालामगासिनो बिनिखायनो जों मिन्थिनांगौ जिसुआ दिनै नोंखौ
असान्थियाव थानो थाखाय लेंहराखै नोंखौ उसिग्लायनाय बोराव दोननो थाखायसो लेंहरदों हालेलुया प्रेज द लर्ड जोंहा इयाव सासे ब्रादार दंमोन इ साननाङा दै नोंनि मेडिकेलनि पुरा कास्टमारफोरखौ फोजोबजोबसिगोन होननानै हाय नङा हालेलुया मेडिसिनखौबो जोंनो नांगौ हालेलुया किन्तु जोंनि फोथायनाया मेडिसिनाव हाबनाङा जिसुनियाव जानांगौ अब्लानिया नोङो जि मेडिसिनखौ बाहायदों बेयावबो हिलिं जागोन नङाब्ला इसोरा जुदि नोंजों थायाब्ला जि मेडिसिन बाहाय थेवब्लाबो हामा बै डक्टर गिदिंबाय थानांगोन हालेलुया आरो जोंनि ख्रिस्टियानफोरानो बिदि बांसिन लास्टआवथ' बांगाल अजानावसो थ्रोब जाथाराबा बर'निया खाथिया होननानै बांगालनाव थ्रोब दिनै सिखावा मा महरै खामानि मावो नोंसोर सिनायनो नांगौ जों सिनायनो नांगौ हालेलुया पान्जाबी हालेलुया बुंनि दिनै नाय सोनाब साइडखैजाय बांसिन न'खर गावस्रालायनाया ख्रिस्टियानफोर सोरजोंबा बांगालजों ब्लड फैफिनदोलाय बिमा होननानै मिडियायाव होलाबायनायफ्रा ख्रिस्टियान बांसिन दिनै नोङो इसोरखौ साखि लालायनानै एकदमबारे अनलायलायनानै हाबा जाबाय थैस' थांस' थागोन होननानै लास्टआव 10 बोसोर जानायनि उनाव सोरबा बांगाल फाङा सिङा बेफारिया सोरबा बोरमा बेफारिया लानानै ब्लड खारबाय बे सिखाव सैताननि खामानि नंगौना नङा पास्टरफोरनि हिनजावखौबो खावगोन मिन्थिखा सिखावखौ जुदि सिनायनानै मोनाब्ला प्रेज द लर्ड दिनै जों जुदि बे सिखावखौ सिनायनो रोङाब्ला दिनै बे सिखावा जाहैबाय जोंनिफ्राय फिसाजो फिसालाखौबो खावनानै लांगोन हिनजावखौबो खावनानै लांगोन सोरनिबा हौवाखौ खावनानै लांगोन थाखा फैसाखौ खावनानै लांगोन नोंनि मोजां देहाखौ किडनिखौ अपारेशन खालामनानै डायलिसिस खालामनानै नोंखौ किडनि मोजांखौबो खावनानै लांगोन आथिं मोजांखौबो पेरालाइज खालामनानै फज'नानै दोनगोन दिनै सिखावा गोबां रोखोमनि जोंनि जिबनाव खामानि मावो हालेलुया आरो बे सिखावनिफ्राय रैखाथि होनो थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ फैदों उसिग्लायनाय बोरखौ होनो थाखाय हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै नांगौना नाङा बेफोरबायदि उसिग्लायनाय बोरखौ नांगौना नाङा बेयाव गिलास बेयाव जुदि दैखौ लुबाय थायोब्ला आरो लुनानैनो लास्टआव मा जालांगोन भर्ति जायोब्ला आग्लायगोन ना आग्लाया आग्लायनाया बोहैलांगोन ना लाङा दिनै इसोरा जोंखौ उसिग्लायनाय जिबन उसिग्लायनाय बोराव थाबायनो लेंहरदों दिनै नोंनो थाखायानो थोब्लेट माब्लेट नों सोरखौ मदद खालामनो हागोन अनब्लाबोलाय गोसोआवलाय मदद खालामनो गोसोआवलाय बे कनफारेन्सआव अमा बेदरखौ हारसिंनो बोथिसे होजोबनो गोसो नाथाय नों गावहानो बोरानो गैया नों बोरैहाय होनो हागोन हालेलुया गावहानो बेमारि थेरा थांदों गुबुनखौ जिसुनि मुङाव हिलिं जानानै बुंदों माबायदि जिबन हालेलुया बुजिदोंना बुजियाखै गावहानो न'खराव हौवा हिनजाव नांलायो आरो पास्टरा नांलायो आरो थांनानै गुबुननि नांलायनायखौ ओइ फिसा फोथाय जिसुनियाव सान्थि दङ होननानै बुंगोन माबायदि जिबन बिलाय गासैबो एक्टिं गोजासो जायो जों जुदि गावनो उसिग्लायनाय जिबन जिउ खुङाब्ला खाथिनिखौ बुं ओइ लोगो एक्टिं खालामनानै लाब गैया रियेल जानांगौ हे बन्धु एक्टिं करि लाभ নাই रियेल हबलाय लागे हालेलुया बेयाव बेसे सिख्लाफोरा बिउटि पार्लाराव मेकआप खालामनो थाङो बुरैफोरा सिख्लाफोर थांफेराखैना बारा गैया खोमा बेयाव बिउटि पार्लार ने ओंखायनोथ' थाङा दङना थाङोना थाङा मिन्थिया बै धोनि जायगायावबो जों थाङो नालाय सिटिफोराव बिसोरथ' माबा मोनसे बार्थडे प्रग्रामाव थांबाथाय एकदमबारे ओरैबायदि बेयाव गोथौ गोसोम नानेखा सेस खोबजोबनानै मेकआप खालामनानै एक्ट्रिसफोर बायदि थाङो आरोना ओमफ्राय फैनानै उनावहाय दैजों सुफैबाथाय बे सिगांनि महरानो नानेखा ब्रेव सारमाय ब्रेव हालेलुया प्रेज द लर्ड आसलिखौलाय सोरथो दोनखुमानो हानो नंगौना नङा बै माइकेल जेक्सन डान्सारा दाथ' थैनानै थांबाय बियो गावखौ सार्जारि खालामनानै गुफुर स्किन खालामबाय हाबा जाबाय गथ' जोनोम जाबाय गोसोम गावहा निग्र'खा नालाय नंगौना नङा मेकआप खालामबालाय मा जानो जोंनिबो ख्रिस्टियान जिउ खुंनाय समाव बिदिनो मेकआप बायदि जायो गुबुननि सिगाङावबा जि गावखौ धोरोमिया बिराद सान्थि दङ सोरगोफुरि बायदिसो बिनि न'खरा न'आव फैबाथाय माथो एकदमबारे दुब दाब एना एनि न' फैबाथाय माथो गावहा एकदमबारे बेमारानो जोबा असान्थियानो जोबा गुबुनखौ बोरनि बाथ्रा बुङो ओमफ्राय गावनावनो फैसा गैया दाहार नागिरग्लुंबाय थायो हालेलुया दिनै जोङो
ख्रिस्टियानफोरा रियेल जानो नांगौ हालेलुया डुप्लिकेट एक्टिं खालामफ्लानानै जिउ खुंनो थाखाय जोंखौ जिसुआ लेङाखै सैथोयैनो जोंखौ इसोरनि लामाजों थाबायनानै उसिग्लायनाय बोराव थाबायनो थाखाय दिनै जिसुआ जोंखौ लेंदों नांगौना नाङा नांगौना नाङा हालेलुया आं सैथो बाथ्राखौ बुंदों दिनै जिसुआ बे बोरखौ होनो फैमारदों बे संसाराव जोङो फरायनि बाइबेलखौ 2 Corinthians chapter 8 verse 9 दिनै प्रभु যীशु খ্রিস্ট আজি মহান ঈশ্বর হয় বিশাল ঈশ্বর হয় হলেও হি দরিদ্র হয়েছে যাতে আমি ধনবান হয় दिनै प्रभु যীशु খ্রিস্টआ गाव धोनि महिमाजों बुंफबनाय इसोरब्लाबो बियो गावनि खावरि गोरिब जानानै जाहाथे जोङो धनबान जायो हालेलुया बोराव थाबायो बिनि थाखायनो बियो गोरिब जानानै बियो जोनोम लादों जाहाथे जोङो बोराव थाबायो बियो दुखु खस्थखौ सैदों जाहाथे जोङो सान्थियाव थायो हालेलुया बियो साबुतजों बुजादों जाहाथे जोङो बेमारनिफ्राय उदांस्रि जिउ खुंनानै थानो हायो हालेलुया प्रेज द लर्ड बाइबेलखौबो एसे नायनांगोन दै मानोब्ला बाइबेलनि रावानो आत्मा होननानै बुंदों हालेलुया बे बाइबेलनि रावखौनो नों जेब्ला आत्मा लागोन बेयावनो पवित्र आत्माया जों खामानि मावगोन बाइबेलनि बोसोन गैयाब्ला पवित्र आत्मा थाब्लाबो बे जाहैबाय गोलाव लास्टिं बे खारनो हाया गोजानसिम खारनो हाया हालेलुया जोंनि आत्मिक जिबनाव माइलेजखौ बाइबेलनि बोसोनासो होयो बेनिखायनो ध्यान खालामनानै खोनासं आरो जोङो फरायनि डिउटारनमी हुदा बिजाबनि 28:13 बेयाव दिनै जों जुदि फोरबुनि बोसोनखौ मानियोब्ला आरो फोरबुआ ओरैबायदि जिबनखौ जोंनो होनो फैबाय जोङो मानसिनि उन उन थांफाग्रा लानजाय नङा नाथाय खर'सो जागोन होनदों हालेलुया नाथाय जों बर'फोरा लानजायसो खारना जाहैबाय जोङो ख्रिस्टनि होनाय जिबनखौ जोङो नाजावनानै लानो हाया हालेलुया दिनै 6 मास बोसोरसे खाथिसै संसार सोरजिनानै रेपसार जालायनोसै संसारा जोबलायनोसै थेवब्लाबो जोंनि बर' हारिफोरा कारेन्टखौनो मोनाखैमोन खिन्थु इसोरखौ धन्यबाद होनांगौ रेपसार जायनि सिगांनो कारेन्टआ सफैगबाय जों बेसे उनावसो दङ मानसिफोरनि नंगौना नङा नाथाय जोङो दिनै बोरखौ जुदि नांगौब्ला जोङो फोरबुनि बे उसिग्लायनाय जिबनखौ जोङो लानो नांगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नोङो फोरबुनि उसिग्लायनाय बोराव जाहैबाय जाया जोंनि थाखाय असम्भब बे गासैबो सम्भब जायो हालेलुया जोंनि गाज्रिखौ माब्लाबाबो मावा जोंनि हास्थायनाय मानि मोजांखौ बियो मावगोन दा लामा गैया कालबार गैया बे मानसिफोरा फोरबुनि उसिग्लायनाय जिबनखौ लानानै जुदि आरजजों फोरबुनि इच्छा बायदि थाबायोब्ला गाबोन माथो थिक गभर्नमेन्ट सरकारा गाबोननो हिलिनानै बिसिनि गोसोआव बाथ्रा बुंनानै कालबार लामा दालां गासिबो जाजोबगोन हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै हालेलुया जोंखौ लानजाय बानायनाय नङा खर'सो बानायगोन जोङो नायनि प्रभाब चैप्टार 10 verse 22 बोसोन बिजाब 10:22 आं इंलिशाव फरायनि The blessing of the Lord makes one rich and he adds no sorrow and he add no sorrow माने फोरबुनि बोरासो मानसिखौ धोनि खालामो आरो जेब्ला फोरबुआ बोर होयो धोनि खालामो बे माब्लाबाबो दुखुखौ दादेरा होननानै बुंदों he add no sorrow माने दुखुखौ दादेरानो नाथाय जोंहा ट्रान्सलेशनाव एसे मिस्टेक जानानै दङ बर'आव हालेलुया दिनै फोरबुनि बोरा जुदि नोंनि नखराव दङब्ला नोंनि नखरा एक्चुअली दुखु गैया खाथिनिखौ बुं ओइ लोगो हसाखय नोंनि नखराव फोरबुनि बोर दं माने दुखु खस्थआ गैदेरा मानोना फोरबुआ बोर होब्लाथाय दुखुखौ दादेरा हालेलुया दिनै नोङो गावखौनो फोरबुनि बोर दं होननानै गौरब खालामनानै लायो ओमफ्राय नोङो मिस्टि थरसेखौनो जानो हाया हाई प्रेसार जायो माबा माबि बेदरखौनो नों जानो हाया बेमार उमुखौ जानो हाया उमुख खालामनो हाया उमुखौ सलिनो हाया होननानै नोङो गावखौनो असान्थियाव दोनो बबेथो फोरबुनि बोर जाखो बेलाय हालेलुया दिनै फोरबुआ जुदि सासे मानसिखौ बोर होयोब्ला बे माब्लाबाबो दुखुखौ दादेरानो दिनै नोंनि नखराव आंनि नखराव जुदि फोरबुनि बोरा जुदि दङब्ला दिनै फोरबुआ जाहैबाय नोंनि नखराव माब्लाबाबो असान्थिखौ होदेरनाय नङा बेनिखायनो फै जोंनि मानसिफोरा दिनै बोराव थाबायग्रा जानांगौ हालेलुया फोरबुनि बोर दङब्ला नोंनियाव दुखु खस्थ गैया नोंनियाव एना एनि गैया नोंनि नखराव नांलाय खमलाय गैया नोंनि नखराव खाबाल हमनानै सिन्था जानांगौनि सम गैया फोरबुआ गासै दुखुखौ बोखारजोबनानै होयो होनदों दिनै नों सानदों नोंनि नखराव फोरबुनि बोर दंना गैया
साइड नोङो खिजानि गावनि मावख्रुबनायजोंसो नोङो बारि बागान खालामदों, गावनि मावख्रुबनायजोंसो नोङो थाखा एसे जमायनानै सम्पति खालामदों, नाथाय नों जुदि असान्थियाव दङब्ला सानदो नोंनियाव फोरबुनि बोर गैया। मानो होनब्ला मावख्रुबग्रा मानसिफोरानो दिनै उन्नति जायो थाखायाव फैसायाव। दिनै इसोरखौ मिन्थियै मानसिफोरा लाख लाख करर करर एकाउन्टाव दङ, नंगौना नङा? हालेलुया। इसोरखौ मिन्थियै मानसिफोरनावबो दिनै एकाउन्टाव लाख लाख करर करर दङ, नाथाय बिसिनि गोसो सिङाव सान्थि गैया, बिसिनियाव गोजोननाय गैया, आरो बिसोरो दसे उनाव मा जागोन बिनि जेबो गेरेन्टि होनो हाया। नाथाय जोंहा फोरबुनि बोर जुदि दङब्ला आलु बाथोन जानानैब्लाबो नोङो सान्थि उन्दुनो हागोन। हालेलुया, प्रेज द लर्ड। नोंनियाव जुदि फोरबुनि बोरा दङब्ला नोङो साइकेल सालायनानैब्लाबो नोङो सान्थि गोजोनै नोङो आवगायनो हागोन। हालेलुया। दिनै बिनिखायनो फोरबुनि बोरा जाहैबाय सासे मानसिखौ धोनि खालामो, थाखा फैसानि धोनिनि बाथ्राखौल' नङा। फोरबुनि बोराव थाखा फैसाल' थाया, फोरबुनि बोराव मोजां देहा। गासिबो बुंनि फोरबुनि बोराव मोजां देहा, फोरबुनि बोराव आत्मायाव बोलोगोरा, फोरबुनि बोराव गासै नांगौमानिया आबुं जायो, मोदोमनि नांगौमानिया आबुं जायो। बेखौसो फोरबुनि बोर होननानै बुङो। हालेलुया, प्रेज द लर्ड। जेन थेन बाइक गंसे बायनानै लानो हाबाय, दुगा मारि नाङा आंनाव फोरबुनि बोर दं होननानै। गाबोन एक्सिडेन्ट जायोब्ला, गाबोन जुदि न'खराव असान्थिब्ला, हालेलुया। बिनिखायनो मोनसेल' बिसयखौ नायनानै फोरबुनि बोर होनजाया। फोरबुनि बोर होनोब्ला गासै दुखु खस्थ'आबो नोंनिफ्राय गोजान जागोन। हालेलुया। नोंनि देहायावबो गोजान जागोन, न'खरावबो सान्थि जागोन, आरो थाखा फैसायावबो नोङो एभेलेबेल दुगा मारिनो नङा, खिन्थु नोंनि नांगौखौ फोरबुआ ग्रोब ग्रोब जगायगोन नांगौ समाव। बेनो फोरबुनि बोरा। हालेलुया। बुजिदोंना बुजियाखै? दिनै जोंनो फोरबुनि बोरखौ नांगौ ना नाङा? येस। दिनै फोरबोआ उसिग्लायनाय बोरखौ होनो होननानै फैदों। जोङो बुंनो नाङा दे संसाराव थानाय समावथ' पेरेलाइज जानानैब्लाबो गेब्ले गेब्लेब्लाबो थैखानांसिगोन, जोंनि पास्टरफोरनि प्रसार इयो रं। बबे बाइबेलाव लिरनाय दङ नोङो बेमारजों गेब्ले गेब्ले नोङो थैनांसिगोन होननानै? जिसुआथ' बाइबेलाव लिरनाय दङ फोथायोब्ला गासैबो सम्भबसो होनदों। हालेलुया। फोथायोब्ला गासैबो जाजोबो, फोथायोब्ला गासैबो गायो। आं नोंसोरखौ सोखानो थाखाय, आं नोंसोरखौ सान्थियाव दोननो थाखाय आं असान्थियाव थादों होननानै जिसुआथ' बुंथारदों। हालेलुया। बेनिखायनो फै, जोंनि बे साननाय गोरोन्थिखौ जोङो दिनै सुद्रायनि फोरबुनि सिगाङाव। हालेलुया। नाम्बार 3, वाकिं इन अथरिटि। जोङो फोरबुनि जुदि फिसा जाबायब्ला जोङो बोलोआव थाबायनांगौ। हालेलुया। लुक चैप्टार 10 verse 19 to 20 बेयाव जाहैबाय फोरबुनि होनाय बोलोआव अधिकाराव जोङो सलिनो नांगौ। साफ्रोमबो फोथायारिनो बे अधिकारखौ होदों। सोरबा पास्टरनोल' बे अधिकारखौ होदों बिदि नङा, सोरबा इभान्जेलिस्टनोल' बे अधिकारखौ होदों बिदि नङा। साफ्रोमबो इसोरनि फिसाफोरानो राइट दङ। जुदि एग्जाम्पल, बेहा जुदि फिसाला दङब्ला बे जेसेबां सम्पति खामाया मानो बिनि फिसालाया मोननायनि मोन्थाय दंना गैया? दंना गैया? दिनै जिसुआ गावनो कालबारि क्रुसाव बलि जानानै जों पापीखौ इसोरनि फिसा बानायबाय बिनि गोथार फसरनाय थैजों, आरो जों इसोरनि फिसा जानायखाय दिनै इसोरा जोंनो बे अधिकारखौ होदों। हालेलुया। जोंनि इसोरा बोलोगोरा, बिनिखायनो जों साफ्रोमबो बे इसोरनि होनाय बोलो अधिकारखौ सम्पतिखौ जोङो लानानै सलिनांगौ। हालेलुया। इसोरनि होनाय सम्पतिया बेनो आत्मिक सम्पति, आरो बे आत्मिक सम्पतिया जाहैबाय दिनै सैताना सुथुरा नोंखौ जेसेबां खोलैनो नागिरब्लाबो नों बे सैताननि गासै मावनायखौ नोङो आथिंजों गाख्रेबनानै बिनि सा सासो थाबायनो हागोन। हालेलुया। जेसेबां नोंनि जिबनाव बेमारानो फैया मानो, केन्सारनिफ्राय लाना जेसेबां गिदिर गानो रोङै बेमारानो जाया मानो, गासैबो बे फोरबुनि होनाय अधिकारनि सिङावसो थाजोबगोन। हालेलुया। आरो नोङो देरहासार नोङो जिउ खुंनो हागोन। दिनै जुदि नोङो सानोब्ला पास्टराल', इभान्जेलिस्टआल', सोरबा हिलिं मिनिस्ट्रि मावनायाल' बे अधिकारखौ लानानै जिउ खुंनो हायो होनब्ला नों जाहैबाय गेब्ले गेब्ले नोङो सैसोनायजों जिउ खुंनांगोन। नाथाय बे अधिकारा जाहैबाय सोरबा सासे स्पेसियेल व्यक्तिनि थाखायल' नङा, बे जाहैबाय साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायारिफोरनि थाखाय। हालेलुया। दिनै जों जुदि बे अधिकारखौ मिन्थियोब्ला दिनै जों जाहैबाय बोलोगोरायै जोङो जिउ खुंनो हायो। जों गासै सुथुरनिफ्राय, बिसारुनिफ्राय जोङो देरहानानै बोलोगोरायै जोङो जिउ हान्थिनायाव जोङो आवगायलांनो हायो। हालेलुया। प्रेज द लर्ड। खिन्थु
नोङो आरज खालामनायाव सैताना खारबाय नों आरज खालामना लानायाव बेमारा हामबाय हिलिं मोनबाय होननानै गावखौनो गौरब दुगा दा खालाम होननानै बाइबेला बुंदों हालेलुया बेयावसो खुसि जाहोनदों नोंनि जिबनादि जिउनि बिजाब जीवन पुस्तकाव लिरजाखाबाय हालेलुया दिनै नोङो गोबां सोमोनांथाव हाबा मावनानैब्लाबो नोंनि नामा जुदि जिउनि बिजाबाव गैयाब्ला नों जाहैबाय सोरगो रायजोआव माब्लाबाबो हाबनो हानाय नङा हालेलुया बिनिखायनो नुजा होजानायाव लिरनाय दङ सोरबाया जुदि पाप मावोब्ला गावखौ जुदि खालाय खालामनानै लायोब्ला गावनि गाननाय गुफुर जिखौ जुदि मैला खालामनानै लायोब्ला आत्मानि जिखौ बिखौबो जिउनि बिजाबनिफ्राय सुफुंनानै गारहरगोननो हालेलुया माने दिनै नोङो इसोरजों थाब्लाबो गाबोन नोंखौ गोरोन्थि लामाजों थाङोब्ला पाप लामाजों थाङोब्ला दुगा अहंकार जायोब्ला नोंखौ सुफुंनानै जिउनि बिजाबनिफ्राय खोमोरनायनिबो चान्स दङ बाइबेला बेखौनो फोरोङो जोंखौ हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो आं बेखौनो खावलायो जेसेबां उन्दै गेदेर साफ्रोमबो दङ सोरनावबा इसोरनि बोलो दङ सोरनावबा गैया किन्तु दुगा दाजा हालेलुया मानोब्ला बाइबेलाव गित मालायाव लिरनाय दङ दुगाफोरखौनो इसोरा गोजाननिफ्रायनो सिनाय हरखायोनो अहंकार मानसिफोरखौ गोजाननिफ्रायनो इसोरा सिनाय हरखायोनो हालेलुया बिनिखायनो इसोरा जाहैबाय बयनिख्रुइबो बांसिन गाज्रि मोनो सोरबाया जुदि दुगा दुयोब्ला अहंकार जायोब्ला हालेलुया सैतानाबो गोसोआवल'सो गौरब जादोंमोन अहंकार जादोंमोन जायनि जाहोनाव बियो दिनै लुसिफारा सैतान महर लानांदों हालेलुया बिनिखायनो फै दिनै इसोरा जोंखौ बोराव थाबायनो थाखाय जोंखौ लेंदों जेब्ला नोङो बे बोलोनि बाथ्राखौ मिन्थिगोन अब्ला नोङो बे बोलोखौ बाहायनो हागोन नों पास्टर जालायनांगौ इभान्जेलिस्ट जालायनांगौ नङा नोंनि देहानि थाखाय नोंनि न'खरनि थाखाय नोंनि जिबननि थाखाय बे इसोरनि बोलोखौ नों बाहायनो हागोन एग्जाम्पल जोंनियाव गारि दङ बे गारिखौ जुदि आङो सोरनोबा सालायनो होयोब्ला एग्जाम्पल गारि सालायनो रोंगौ नों साखा खब्रै रोङा होमबा साखा खब्रै जोंनि बे साबिखौ जुदि होयोब्ला बियो सालायनोनो रोङा बबे क्लास बबे ब्रेक बबे एक्सेलेरेटर आन्दाजखौनो मोननाय नङा मोनथाम थायो गाहायाव होबाथ' बिथ' सालाय होननानै बुंब्लाथ' एक्सिडेन्ट खालामगोन ना खालामा हालेलुया दा बिनिखायनो जोंनि जिबनाव जाहैबाय बे इसोरनि बोलोखौ लानानै जिउ खुंनो बोलो गोरायै सुथुरनिफ्राय देरहासार जालांनो जोंनो जाहैबाय गियान नांगौ हालेलुया गारि सालायनायनि सिगां जेरैबायदि नोंनो क्लास ब्रेक गियार एक्सेलेरेटरखौ माबायदि होनांगौ बिनि नलेज थानांगौ नोङो आत्मिक जिबनावबो बोलोआव थाबायनो थाखाय नोंनो जिउनि बाइबेलनि गियान नांगौ हालेलुया जेब्ला जोंनियाव गियाना थागोन अब्ला जोङो बोलोआव थाबायगोन दा नोङो गियान गैयाबा जिसुनि मुङाव खार खार होनबाय थाबाबो खारा हामा गोबां मानसिफोरा दिनै गियान गैयालाबासिनो जिसुनि नामाव गारामा रानखांलायनाय होखारो हामा गोरसा गोरसा आरज खालामो होख्राव होख्राव हामा नाथाय नोंनियाव जुदि बे बोसोननि गियाना जुदि थायोब्ला इजि धमकी खेबसे होगासेयावनो खारगोन दा जोंहा बे ब्रादार लुकासआ रोंगौ नालाय सोरबा माबा जादोंब्ला खुगा गोखा मोनदों गोजांदों निम'निया टाइफयड जादों इन्जेक्सनखौ थुना होबाय ब्रेनो हामबाय बे रोंगौ जों रोङाब्ला माखौ थुगोन उल्टा पाल्टा खालाम रिएक्सन खालामनानै दुब्लास थैगोन नंगौना नङा दिनै जोंनि ख्रिस्टियान फोथायारिफोराबो दिनै जों जाहैबाय इसोरनि बोलोखौ लानानै जिउ खुंनांगौ नाथाय जोंहा गियान खमनि थाखाय दिनै जोङो इसोरनि बोलोखौ जोङो बाहायनो हाया हालेलुया बे अख्रां आरो पृथिबियाव गासै एक्टियारखौ आंनो होजोब्बाय आरो बे एक्टियारखौ लानानै आं नोंसोरखौबो थिनहरदों होननानै दिनै माथाइनि लिरनाय 28नि गाहायाव 19-20 लिरनाय दङ हालेलुया बे अधिकारखौ जोंनोबो होदों हालेलुया प्रेज द लर्ड जेब्ला नोङो फर्मुलाखौ रोङो जेब्ला नोंनाव गियान थायो होमबानिया बे माबोरै समस्याया समाधान जायो बिनि फर्मुलाखौ नोङो सेकेन्डसेयावबो मावनानै होनो हायो हालेलुया नाथाय नों बेखौनो रोङाब्ला नोङो खुथार नों जुजिब्लाबो फेल जालांगोन दिनै जोंनि मानसिफोरनि जिबनाव बोसोननि गियाननि खमि जानानै दङ हालेलुया बिनिखायनो आं बुंनाया खालि पबित्र आत्मा होननानै होसिख्रावनानै जुदि नोङो पबित्र बोसोनखौ जुदि नों ध्यान होआब्ला इम्पर्टेन्ट होआब्ला नों जाहैबाय सानसे नोङो बेमाराव गावनो गोलैनानै थागोन हालेलुया प्रेज द लर्ड मोनफ्रोमबो आर'जआ एखे नङा आर'जआ गुबुन गुबुन हालेलुया जेब्ला न'आव सैमा थायो सैमाखौ जेब्ला जोङो अननायजों लेंहरो कुटु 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 होननानै लेंहरो ना लेंहरा जेब्ला सैमा फाग्लाया अरनो होसोबोयो सिदा बोयो अब्ला जोङो मा खालामो लावथि लानानै होदावो ना होदावा
दिनै नोंनि जिबनाव जुदि समस्या लाबोदोंब्ला नों बे समस्याखौनो बाबा जा आफा आंखौ अनदो बेमारखौ सोखादो होननानै मोदै फसर फसर गाबबाबो बेमारनिफ्राय हिलिं जाया। नाथाय नों फर्मुलाखौ रोंनांगोन। हालेलुया। सैमा फाग्ला फैदोंबा सैमा फाग्ला कुतु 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 होननानै मोदै फसरनानै नोङो लेंहरबा सैमा फाग्लायाथ' नोंखौ अरसिनानैसो थांगोन। हालेलुया। दा जोंहा जाहैबाय आर'ज होननानै बुङोब्ला आर'जआ जाहैबाय बिराद गिदिर मोनसे साबजेक्ट बियो। मा समाव माबायदि आर'ज खालामनांगौ आरो माबायदि जाथायाव माबायदि आर'ज खालामनांगौ आरो माबायदि आर'ज खालामब्ला जोङो बोरखौ डाइरेक्टलि मोनो, जों जाहैबाय बेफोरखौबो जोङो सोलोंनांगौ जानानै फैयो। हालेलुया। नोङो सबखौबो एखे लाब्रायावनो बिलांजोबोब्ला अबाव नों रिजाल्ट मोनगोन? ब्रादार लुकास, सब मेडिसिनखौ बेमार जादों होननानै टाइम टेबल डिसिप्लिन गैयालासिनो गब जाजोबबा हामो जानो? जोंनियाबो बिनो जादों। खेबसेयावनो लाब्रा, सोलोंनोथ' गोसो गैखाया, खोनासंनोथ' गोसो गैखाया, जि रोंगौ बेखौनो खोब रोंबाय होननानै बिराद दुगा, बेयावनोथ' सैनाङो जोंनि मानसिफोरा। हालेलुया। प्रेज द लर्ड। बुजिदोंना बुजियाखै? पान्जाबी हालेलुया। 1 2 3। आरो खेबसेबाव। माथाइनि लिरनाय चैप्टार 16 verse 19 बेयाव मोनसे बाइबेल पद, जाया संसाराव खाजागोन बियो मा होनदों? अबाव खाजागोन? जाया संसाराव खेवगोन बियो मा जागोन? इखौलाय मा मिन्थियो नोंसोरलाय? हालेलुया। प्रेज द लर्ड। आरो मोनसेखौ फरायखाबावनि, माथाइनि 18 बे बाइबेल पदखौ गोबां मानसिया मोदोमजों इन्टारप्रेट खालामो, नाथाय बे बाइबेल पदा जाहैबाय जिउनि अथरिटिनि बाथ्रा। बियो आत्मिक अथरिटि, आत्मिक बोलोनि बाथ्रा। बियो आत्मिक अधिकारनि बाथ्रा। बियो मेगनजों नुयै बोलोनि अधिकारनि बाथ्रा। बियो नाथाय बेखौनो जों सानो साथाम साब्रैया ज' एग्रिमेन्ट जानानै माबा मोनसे गावनि गोसो बायदि नियम बानायोब्ला बाइबेलजों सोमोन्दो गैयै बिनो बेयाव खायोब्ला जोंबो खाजागोन, बेयाव खेवब्ला जोंबो खेवजागोन। बे रं। बे मोदोमनि ट्रेन्सलेसनसो, मोदोमनि फोरोंनायसो। हालेलुया। बे जाहैबाय आत्मिक, बे जाहैबाय बोलोनि बाथ्रा होनदों, जिउ मुलुगनि बाथ्रा बुंदों। जोंनि जुद्धआ मेगनजों नुनाय थैजों आरो मोदोमजों नङा, नाथाय जोंनि जुद्धआ मेगनजों नुयै सैताननि जेंना जुद्ध होननानै इफिसियान चैप्टार 6 verse 10 निफ्राय लानानै 18 सिमाव लिरनाय दङ। हालेलुया। आरो बे अथरिटिनिसो बाथ्रा, बियो मेगनजों नुयैनि बाथ्रा। दिनै हमनानै ला, नों जुदि आत्मायाव बोलो गोरायै इसोरनि हुकुमखौ लानानै इसोरनि इच्छा बायदि अनजाग्रा जानानै थाबायोब्ला, नों बिश्वासियानो जाबा नोङो पास्टरानो जाबाय, जों बाथ्रा गैया। नों जुदि सोरबा सैतान हमजानायखौ जुदि आर'ज खालामोब्ला नोंनियाव ओरैबायदि अधिकार दङ, नोङो आत्मिक जगतावबो बिखौ खेवनानै होयोब्ला बियो खेवजागोन। हालेलुया। आरो बियो उदांस्रि जागोन सैताननि बन्धननिफ्राय। हालेलुया। आरो नोङो बे सैतानखौ जुदि खानानै दोनोब्ला बे सैताना खाजागोन बियो आत्मिक जगताव। बे अथरिटिनिसो बाथ्रा बियो। नाथाय बिखौ जोङो सानै साथामजों मिलायनानै नियम निथि दानानै बिखौनो जोङो खानायानो खाजागोन सानो, नाथाय इसोरनि बोसोनजों सोमोन्दो गैयै खानाय बोखारनायफोरा जेबो मोजोमसेबो खोमोनदोंसेबो जेबो जाया जिउ मुलुगाव। हालेलुया। आरो बे बाथ्राखौ जोंबो सानोमोन, बे मा बिसय बिलाय, माबायदि खोथा हाबनानै दङ? जेब्ला जोङो नुबाय अब्ला जोङो मिन्थिबाय। हालेलुया। जोङो जोंनि मिनिस्ट्रियाव, जोंनि लाइफआव जोङो नुदों, जेब्ला जोङो सोरगोदूतफोरखौ जिसुनि मुङाव सोरगोदूतआ बे सैतानखौ खानानै दोन होनब्लाथाय बे सैतानखौ खानानैबो जोङो दोनो। जोङो सानो मानसिफोरा सैतान हमजाबाथाय 6-7 जन हमब्लाबो एकदमबारे हमथाखलायनो हाया, नाथाय जोंनि मिनिस्ट्रियाव जोङो सोरगोदूतखौ जिसुनि मुङाव कमिसन खालामो आरो मिनिस्ट्रियाव हेफाजाब होग्रा सोरगोदूतआ मानसि हमलायनांगौ गैया, सोरगोदूतआनो खानानै दोनो। प्रेक्टिकेल जोङो मावबोनानै जोङो बे बाइबेलादि बे संसारनि नियम निथिनि बाथ्रा नङा, बे जाहैबाय आत्मानि मोनसे बोलोनि बाथ्रासो होननानै मिन्थिबाय। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै जोङो इसोरनि लामाजों जुदि नंगौजों थाबायोब्ला सोरगोदूतखौबो जोंनि उन सिगां बेंनानै जोंखौ पहेरा होनानै जोंखौ दैदेनलांनो थाखाय कमिसन होनो हायो। हालेलुया। आं दा आंनि गावनि न'खौ गारबोदों,
आंनि न'खौ आङो सोरगोदूतखौ जिसुनि मुङाव अधिकार होनानै रिलिज खालामनानै गारबोनो हायो आंनि न'खराव जाहाथे सुथुरा हाबनानै आं गैयै समाव रावबो जाहाथे खहा दा खालामथों होननानै हालेलुया दा बिनिखायनो जों जाहैबाय बे आत्मिक अथरिटि बियो प्रेज द लर्ड नाय आं मोनसे बाथ्राखौ बुंदों बोथोराबो जोंनि वारशिपनि समाव जों वारशिप खालामफागोन होननानै बे जाहैबाय ओरैनो बुंनाय बाथ्रा नङा बे जाहैबाय आत्मानि मोनसे अथरिटि दिनैसिम जोंनि प्रग्रामाव दैज्लां बोथोरावनो ला बा मेसेङावनो ला बाखि समाव हागोन जेब्ला बोसोना फैगोन जेब्ला जों एन्ट्रि जानानै मिनिस्टार खालामगोन अब्ला बोथोराबो जोंखौ साथ होयो हालेलुया आत्मानि अथरिटिखौ नों जुदि बाहायोब्ला बोथोरखौबो नोङो कन्ट्रल खालामनो हायो हालेलुया बुहुदथा जोंनि मिनिस्ट्रियाव भालुकफुं होनोब्ला 3 मास 6 मास अखा हायो बेफोरबायदि जायगायाव जोङो जेब्ला गिदिर गिदिर प्रग्राम खालामो बोथोरखौ जोङो खामान खालामो फोरबु जोंनि वारशिप सोलिगासिनो जोंनो मोजां बोथोर नांगौ बे प्लेसाव हाया ओमफ्राय गुबुन जायगाखै हागोन हालेलुया बे जाहैबाय आत्मानि मोनसे अथरिटि बोलो हालेलुया बुजिदोंना बुजियाखै नङाबा गाबोन बे फेल'शिपआ 2 3 लोगो नांनानै नियम बानायनायानो संसाराव खाबाय सोरगावबो खाजाबाय होननानै नियम बानायगोन पाप मावनाय जागोन हले मिथिखा हालेलुया बे जाहैबाय बे बिसयखौ फोरोङाखै बियो नों बाइबेलजोंनो सोमोन्दो गैया नों आर'जआवनो थाया मा नोङो इसोरनि थाखाय नियम बानायनो नोंलाय नियम बानायग्राया सोर मानसै पास्टर लिडार जोंनियालाय माथो बिदिसो जायो हालेलुया दिनै आङो नोंसिनि मेगनखौ खेवनो होननानै फैदों आं इयाव टाइम पास खालामनो फैयाखै आं बेयाव बार फैबाय थागोन फैबाय थाया बिनि गेरेन्टि गैया खिन्थु आं जि फैदों आंनि समा जाहाथे बेखार थाङा हालेलुया सोरबा सासेनि न'खरा सोरबा सासेनि जिबना बे फेल'शिपनि जाबा गुबुननि जा माबा मोनसे जाहाथे बोराव थाबायग्रा बोलोआव थाबायग्रा जायो बिनि थाखायसो आं फैदों हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय फोरबुनि इच्छा होननानै फोरबुनि गेदेर महिमा जाथों परिबर्तन जाथों बे एरियायाव होननानै आङो फैदों हालेलुया दिनै जों बेखौनो मिन्थिनांगौ जायहा बेयाव खाजागोन बियो सोरगाव खाजागोन जायहा बेयाव खेवजागोन सोरगाव खेवजागोना जाहैबाय बे जाहैबाय मानसि बानायनाय नियम नङा बोलो बियो आत्मानि बोलो आरो बे बोलोखौ जों साफ्रोमनोबो होनो दिनै जिसुआ फैदों माइ गाब जुजाय रावखौबो खालामाखै बियो हालेलुया दिनै जों साफ्रोमनोबो बे बोलोखौ होनो फैदों आरो दिनै बे बोलोखौ जायानो लानानै आवगायगोन बिनो सैतानखौबो धमकी होनो हागोन बोथोराबो नोंखौ साथ होगोन आरो गासै बेमाराबो नोंखौ मानिनानै गंनानै सलिगोन हालेलुया नों समयसानि सिङाव थाग्रा जानाय नङा नों समयसाखौ नोङो चिना उठाके चलने वाला व्यक्ति होगा हालेलुया होमबानिया नोंखौ बुंनाय नङा दे बे जिसुखौ फोथायनानै माथो परिबर्तनखौनो नुवाखै जिसुखौ फोथायनानै माथो सोलायनायखौनो नुवाखै होननाय बाथ्राया फैनाय नङा जिसुखौ फोथायनानै माथो बोराव थाबायबाय होननाय बाथ्राया दिनै फैगोन दिनै इसोरा जोंखौ नाम्बार 1 जाहैबाय होनदों नोंसोरो दा जिंगासि आं नोंसोरजों लोगो लोगो थागोन हालेलुया रावबो सुथुरा नोंसोरखौ नस्थ' खालामनो हानाय नङा नोंसिनि जेंना गसंनो हानाय नङा नोंसोरो आवगायबाय थानानै दिनै जिसुआ बुंदों हालेलुया जोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनायाव जोङो फै आवगायबाय थानि इसोरनि लामाजों खुनु सुथुरा जोंखौ हमथानो हानाय नङा जुदियाव संसारनि गासैबो नागारजोबब्लाबो इसोरा बुंदों आं नोंखौ नागारनाय नङा 2 नाम्बाराव जोंखौ उसिग्लायनाय बोराव थाबायनो थाखाय दिनै इसोरा लेंदों मालायनिफ्राय सुद लानानै दाहार लानानै न'खर सोलिनो थाखाय दिनै इसोरा लेङाखै हालेलुया बेमार जाबाय हा फाननानै ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय दिनै इसोरा जोंखौ लेङाखै हालेलुया समयसा जाबाय बारिखौ बन्द' होजोबनोसै ओमफ्राय समाधान खालामनोसै बिनि थाखाय लेङाखै जोंखौ हालेलुया उसिग्लायनाय बोर गावनि थाखायबो थोजासे आरो गुबुननोबो जाहाथे बे उसिग्लायनायखौ लोंहोनो हायो बिदि बोरनि थाखाय दिनै इसोरा जोंखौ लेंदों हालेलुया 3 नाम्बाराव जाहैबाय जोंखौ बोलोआव थाबायनो थाखाय लेंदों हालेलुया दिनै बे बोलोआ जुदि नोंनियाव थायोब्ला संसाराव नोङो थानायावनो सोरगोआव थानाय बायदि नोङो जिउ खुंनो हागोन हालेलुया जोङो सोरगोआव थाङिनि सिगाङावनो संसाराव थानायावनो जोङो सोरगो रायजोनिबो सासे मोजां नागरिकखा हालेलुया नों सोरगोआव नाम थाखाबासो सोरगोनि पावारा नोंनियाव थाखाबासो नोङो सोरगोआव थांगोन बिनिखायनो जोङो मूर्ख जानानै जोङो जिउ खुंनाङा बे अगियानि साबा आइजो बायदि जोङो जिउ खुंनाङा हालेलुया जोङो गियानि आइजो जानानै जेब्ला जोङो जिउ खुंगोन साफ्रोमबो अब्ला जोङो जाहैबाय बोलोआव थाबायनो हागोन खुनु जाहाथे समस्या नोंखौ नासयनो नारसिननो हानाय नङा आरो दिनै बे अधिकारा बे बोलोआ जाहैबाय दिनै आत्मानिसो गासिबो बुंनि बे बोलोआ
आत्मानिसो मानसि बानायनाय नियम नङा बे बोलोआ बे खानाया बे खेवनाया बाइबेलनिसो मानसिनि हुदा नङा बुजिदोंना बुजियाखै हालेलुया